नोंथांमोना नुनो मोननाय 6 बोसोरनि बे उन्दै गथ'नि मुङा रुस्तम बर'। रुस्तम बर'आ बाक्सा जिल्लानि नाथखुसि गामिनि तरुन बर'नि फिसाज्ला। 6 बोसोर बैसोनिल' अन्थाव बाथाव बे गथ'आ केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै दङ। गोबां साननिफ्रायनो केन्सार बेरामाव गोग्लैनानै थानाय रुस्तमखौ फाहामथाय होदोंब्लाबो नाथाय रुस्तमनि देहायारि थासारिया दासिमबो मोजाङाव फैयाखै। जायनि जाउनाव रांखान्थियारि बिथिंनिफ्राय लोरबां नखरा जेंनायाव गोग्लैदों फाहामथाय होबाय थानायाव। रांनि आंखालाव गोग्लैनाय नखरा दा उन्दै बैसोनि रुस्तम बर'खौ अननानै राङारि अनसुंथाइ होनो थाखाय रायजोफोरखौ खावलायदों।